हेलौ गाइस, नोंथांमोनखौ दिनै आंनि इउटुब चेनेलाव गोसो गोथारै बराय हरलायबाय आरोना लोगोफोर। दिनै माने बेरायलाबायनोसै, मा गोदाव सोरावसो मोनलाजोब्बाय आं दिनै। अबाव थांगोन अबाव मागोन बिदिनो मोनलाबायना भिडिअ'थ' बनायथारनांगौनालाय, भिडिअ'खौ बनायथारबाय आं दिनै। अबाव थांगोन मागोन बिदिनो टारगेटआनो गैया आरो मथेथ'। माने आं बेखौ आन्दाजैसो बानायनाय जाबाय भिडिअ'खौ, टारगेट लाना बनायाखै। अबाव थांगोन अबाव मागोन गोदाव सोराव मोनना थांलाबायगोन, अबाव थांगोन अबाव मागोन मोनबाय आरोना। जायखिया अबाव सहैयो थांलाबायनोसै गाइस, नैबे लामाथिंजाय ओरै गासिखा थांलाबायनोसै आरोना जायगाफ्रानो। नैजों फैदों आङो, जायखिया होलांलाबाय थानोसै आरोना गाइस मथेथ'। मखस्थ'सो गाइस दिनैनि भिडिअ'आ आसखासो जाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोनहा नायनानै एसे मोजां मोनदोंब्ला साबसक्राइब खालामना होदो आरो लाइक खालाम, ओमफ्राय शेयार खालाम लोगोफोर अननानै। अब्ला आं थांलायबाय थानोसै, अबाव थांनाय जायो नायलांबाय थादो लोगो। लेट्स गो। स' गाइस आं दायो थांगासिनो आरोना, जायखिया बेरायहैलागासिनो आं ओरैजाय। आसखासो जायगा नांगौ बेखौ मिथिया, आं फैफेराखै। मखस्थ'सो आसखासो, आं फैफेरै जायगासो फैलाबायदों आरोना। सापार बागान गोजा आरोना गाइस, नै ओरैबो बागानानो बागान मथेथ'। मा बुंनो बागान होलांबाय थानोसै गाइस। दसे बेलासिनि बार जादों आरोना, टाइम पास बिदिनोसै। सब बागानलै माथो, जायगा बेलेग भिउ गैला नामा? खालि सापार बागान। थांबाय थानोसै ओरै मा मा मोनलाङो नायलांबाय थानोसै लोगो। स' गाइस नै इयाव आं दा थाथ'दों आरोना, नै दालाङा। बेयाव दायो थाथ'बाय आङो, ओरै थांबाय थागोन नालाय। ओरैबो फैदों, ओमफ्राय नैयाव दसे, नैयाव खम बरिया जागौमोन रिल्स फटक बानायनो। फटक साफायग्रा सासेबो गैयाना लोगो लाफायाखै आं दिनै। लोगोफोर लाफायासैनो आं दिनै गाइस, इयाव फटक लानो रिल्स बानायनो मोजांमोन। नै सानजों बरिया नुगौमोनदां, फिल्मफोर बानायनो एलबामफोर बानायनो खम मोजां जागोन नै साफारा। खम स्रायनो मोजां आरोना गाइस, नै जायगाया भिउआ मजा। भिउआथ' मोजांमोन आरोना। नोंथांमोनासो मा होनो? एसे लाइक साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै, शेयार खालामना हो गोसो गोथारै। बा बागाना आंनि बागान जानांगौमोन आरो बेफोरो होननायसो जाबाय। गलालै नै नायलाय माबायदि नुहुरो लामाखौ। बा गला नुहुरखायोना नै। बा बिदिनोसै आरोना, मजा। आं ओरै थांबाय थानोसै लोगोफोर, आरोबाव बेलेग जायगा भिउ मोनलाङो खोमा नायलांदो नोंथांमोना। एसे नायसाबदो आरोना लोगोफोर। बिदिनो नेक्स्ट भिडिअ'आव आरो मोजां मोजां लाना फैबाय थागोन लोगोफोर। साबसक्राइब खालामना हो लोगोफोर अननानै। गारि फैदों। नै जायगाया गारि फैदों आरो रायजो गाजा बरिया। थांलायबाय आरो नै गारि। थांबाय थानोसै आं, मा मोनहैगोनथाय नायलांबाय था। स' गाइस दायो आं गरम मोननायखाय इयाव दसे दंफां सायनायाव रेस्ट लाथ'बाय आरोना लोगोफोर। नैबेयाव आराम सायनानै, ओमफ्राय ओरैनि माखासे साफार खाग्राफोर दं, बै नै खागासिनो आरोना। नाहरबावोसो गोगोमनो। नै ओमफ्राय नैयाव गारिफोर दोन्दों, नै मालाय अबेनि खामानि मावग्राफोर दां। ओमफ्राय लामायाथ' नै जों मोननै मोनथाम जाबायलै गाइस। ओरैबो मोनसे नै, ओमफ्राय ओरै मोनसे, ओमफ्राय ओइ सिद्दाबो दं। मा मोनहैयो अबे मोनसेजों थांनो गाइस, आयौ बिमाबो ओरैबो लकेसनानो मा बुंनो आरोना। भिउआलाय मोजाङानोलै एसे साफारालाय जायगायालाय। आरो एसे माबाबावनांगौ गाइस, बेलासिबावनांगौ एसे। सानाव गोजौआवनो दंना दायो, टाइमा जेबोआनो जायाखैना दायो। एसे माने भिउखौ मोजां नुगोन आरोना होमबाना। माने दा एसे थान्दा जाथ'वाखैना, भिउखौ बारा मोजां नुथ'वाखै गाइस। एसे भिउ सान्दुङा एसे खमायबावनांगौ आरोना, माने होमबासो मोजां नुयो जायगाखौ लोगोफोर।
गोबां दसे मेंगा होनोसै रेस्ट लानि दसे रेस्ट लानि मेंदोंना गोजाननिफ्राय फैनाय आङो एफा गोजानाव मा गाबदों ब्रायोलाय दाउसो दं नामा मा गाबदों ओइस माबा गाबदोंलै ओमफ्राय ओरै दामख'लागासिनो माबा माबाफोर जादों खोमा लोगोफोर अब्ला नायदोलाय ओरै थांबाय थानोसै आरोना आं गाइस लेट्स गो नै गाइस लामाया नै मानसिफ्रा गारि फैदों नै ओरैबो ओरैबो लामा बबे मोनसेजों थांनोसो जाबाय आं लामाखौ लामाफ्रा माबायदि वाव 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 ओरैबो ओरैबो आरोना मथेथ' गाइस वाव आरो फैबावो गारि वाव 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 नै गारिया दायो मानखोबाय आरोना नै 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 मानखोबाय इयो ओरै फैसिन गारिया मानखोदों दावख्लायसिनबाय आरोना एबार थांलायबाय मा लांदों नै पेपसि थान्दा लांदों थान्दा दखानाव वाव गोजौथार माथो वाव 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 लामाया दानाबा मोननै मोनथाम जाबाय बा ओरैबो मा लामा मोनहैगोनलै हाइरड माथो लामाया गाइस बा जाबाय माथो आं खनसे नायफिननाय लामाया ओरै हाइरड आं दालाय बैयाव नायाखै दालाय ओरैजाय नायदोंमोन खोमा आं ओरैजायसो आं नायहैनायानो ओरैजायमोन गाइस बिथिं ओमफ्राय दा ओरैजाय नै सिदा ओरै थाङाखै आङो हाइरड जाजोब्बाय नै गाइस लामाया हाइरड लामा फाखा जाजोब्बाय आरोना माने ओरैथ' बेलेगसो थांग्रा इयो सेराजुलिफोर मोनहैगोन जानांगौ गाइस गारि फैदों नै गारिया ओरै थांबाय वाव दालाङानोलाय बबे मोनसेजों थांबावनो आं गाइस दाना ओरै थांनो ना ओरै थांनो ना ओरैथ' सेराजुलि लामा गाज्रिसो फाखा नङा लामा गोदान बानायनाय इयो डाइरेक्ट ओरैजाय रङिया दै रङियानिफ्राय रङिया ना मा जायखिजाया बेनिफ्राय होनदोंदां ओमफ्राय ओरैजाय डाइरेक्ट निसामारि ना निउ निसामारि एसे माने जाहैदों आं ओरैहाय थांथ'ला ओरैजाय थांथ'ला खोमा आङो नै ओरैसो थांनोसै आङो ओरै बेरायनोसै आरोना गाइस नायलांबाय थादोलाय लेट्स गो स' गाइस नोंथांमोना नायलांबायल' था आरोना लोगोफोरना ओरै थांबाय थागोन आं ओरै थांबाय थागोन मा मोनहैयो नायलांबायल' था गाइसफोर आसखासो गिदिंलाबाय थागोन बेरायबाय थागोन आरोना लोगोफोर सान्दुं गोसाबाबो सा सानजा खोला सोनाब नोंखौ नागिरो सोरगिदिं गिदिंना बेयावनो थायो बड'लेण्ड रायजोनि समायना बारसे बिबारनों स' गाइस नै दायो मा मोनखो दासो एसे अखा रोमैदों बुस्थुआ एसे थान्दा नुदों दासो सान्दुं गोसाबा मोदानोलै मोजां नुवा नै इथिं नाहरलाय नै गाजा नुहुरदों माथो ड्रनजों खेबनाय बायदि नुलाय खेला बा नायलाय बागानखौ नै ड्रनजों खेबनायानोसै आरोना बा अ माय गड लकेसनफ्रा मा नाम लिरनाय इयो असमियासो लिरनाय ना मानो जाखोलै फरायनो रोङालै आं फराया ओरैबो थेंक इउ खिनोसो ओंखारदोंमोनलै लेवनथा बबाव खिबावगोनब्रा दहायनिफ्रायनो खिनो ओंखारगासिनो आंखौ बालायलाङोलै बेखायनो उसुबिदा मोनलै आंना खिनोबो लासै बेलेग जायगायाव स' गाइस आं दायो फैयै नै मोनसे बेलेग दालां मोनफैबाय ओमफ्राय दै दं ओरैजाय दै दं फुख्रिबो दं दैबो दं सान्दुंआ गोसाथार आरोना गाइस ओरैजायबो फैनाय जाबायना गोजाननो फैबाय आं ओरै ओमफ्राय नै गाइस ओरैजाय लामा नै फाक्काथ' गैला माथो बै फाक्का दंदां नैयाव जराव लामाया गाज्रि थांनो बाबाय आं गाइस ओमफ्राय नै भिउआ लकेसना इयाव मोनफैबाय आरोना आं फेभरेटआनो एसे मोजाङानो जायगायालाय
ओमफ्राय आं गाइस बेरायनो बाबाय ओरै थांबाय थानो बाबाय आङो बिराद सान्दुं गोसाना आं खर'खौ सानाय मोन्दों खिनोबो ओंखारदों गोदाव सोरावलै गाइस लोगोफोर अननानै साबसक्राइब खालामना गालांथारदोलै साबसक्राइब खालामदो लोगोफोर अननानै थाब थाबनो 1K जानायफोरबायदि आं मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन आरोना लोगोफोर अननानै नोंथांमोना साबसक्राइबजों ओमफ्राय शेयार खालामना होदो लोगोफोरनो हरलाजोबना हो आरोना लोगोफोर ओमफ्राय लाइक खालामदो आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामदो आरोना अननानै ओमफ्राय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरोना बाय बाय